आङो दिनै मिडल क्लास न'खरनिफ्राय फैदों आरो आं दिनै एफा मोजां उथ्रिसारनो हादों मानोना आंनि आइ आफाया सासे आबादारि आरो बिसोरो खस्थ' मस्थ'यै आंखौ फोरोंबोदों आरो आं बिसोरनि खस्थ'खौ नुनानै आंबो एसे माबा सोलोंथाइ लानानै एसे उथ्रिसारनो नाजादों मानोना आं आइ आफाया सानफ्रामबो आंनि थाखायनो जा खस्थ' मिडल क्लास फेमिलियाव एसे एनैया प्रब्लेम जाखायो थेवबाबो बे प्रब्लेमखौ माबानानै आङो उथ्रिसारनो हादों आङो पारसेन्टखौ 68.6% मोनदों बिनि सिगाङावबो होबावदों औ आं खेमसे होनाय जादों नाथाय बे होनायाव आङो बारा मोजां पारसेन्ट लाखिनो हायासै मानोना आं बेयाव बारा मोनथिनाय जायाखिसै बिदि एफारा गाइडेन्स गैयामोन नालाय सिगां रावबो खोन्थाग्रा माग्रा फोरोंहोग्रा रावबो बिदि मोनथियाखैमोन ना जायखिजाया आं कचिंखौ लानाया लादोंमोन अनलाइन होमबाबो एफाराबो मोनथिस्लाबैयाव बारा हानाय जायासै आरो ओमफ्राय एबाराव फिन खेमसे होनायाव आङो दाख्लैबो रिनिट जानायनि सिगां एगजाम जादोंमोन ना बेयाव एसे मोजां जाखादोंमोन ओमफ्राय बे रिनिटआव आंना मार्कसा बारा मोजां फैयासै होमबाबो पास जाबाय जायखिया गोसो होनाय जायाखिसै बे रिनिटआव गोसो बायदों नालाय ओंखायनो एसे खम फैबाय आरो मार्कसफ्राबो बेसे फरायनानै माबायदि प्रिपारेसन आंना प्रिपारेसना 2 बोसोर जाबाय आङो अनलाइन कचिं लागासिनो जेबो माबा गैया जायखिजाया गुवाहाटिफ्राव आङो फरिखा हैनो थाङो थांलाय फैलाय ओमफ्राय न'निफ्रायनो अनलाइन क्लास लायो न'आवनो प्रिपेयार खालामबाय थायो बिदिनो फरायनायफ्राबो क्लासआनो 8:30निफ्राय ओमफ्राय 8:30निफ्राय 3:30सिम जाखायो जायखिया फुं बेलासि मोनथाम क्लास लायो ओमफ्राय दसे रेस्ट लाबाय बिदिनो 4:30 5:00सिमनिफ्राय फरायफिनबाय बिनानावफोरखौबो एसे एनै नायफानांगौ नालाय फोरोंफानांगौ नालाय ओंखायनो आङो 8:00फोरनिफ्राय फरायफिनो आरो एडमिसननि थाखाय सरकारनिसिम खावलायनोसै एसे एनै अनसुंथाइ होबा मोजां जागौमोन आरो जोंथ' मिडल क्लास जाहैबाय गासिबो बोरै हाख'जोबनो ओंखायनो एसे एनै नोंसोर नाहरबानो जागोन आरो एसे गारि थाथ'दो दे नों एसे जालुगौआ माने खायले जालागासिनो एसे थास्राबा मोजां जागोन दे ओरैनो मोजां थानायानो खेंख्रा जाखादों एसे गेजेराव थानो दे बैयाव फै स्टपआव जागोन गोदान जानो हाबाय दा मा होनायाथ' होबायमोन आंनि गोसोआव फिसानि हास्थायनायखौबो जाफुंहोनो हाबाय आंहा बेयाव बिराद गोजोननाय थाबाय आंनि दुखु जारलाजों आं बिसिबां खस्थ'यै फिसाखौ नाजानानै फोरोंबाय फिसायाबो आंनि साननायखौ फुरा खालामबाय बिमा बिफानि गैयै खस्थ'खौ नुनानै बेनोसै आंना गोजोननाया अननानै एसे होयो जाहोयो बेनो आंनो गोजोननानै थोयो फिसानि लुबैनायाव बेखौनो एडमिसननि थाखाय आङो अननानै जाखिनि होयो बेखौनो आं गोजोनना लागोन बेनो आंना एसेनोसै बुंनाया खस्थ' मस्थ' कृषक आबाद मावनानै जोङो गथ' गथायखौ जा थाइसे थाइनै बुथुमनानै जोङो फोरोंदोंमोन थ' जोंनि साननायखौ गथ'फ्राबो बुजिनानै मोजाङै गोसो होनानै फरायनानै दा गथ'आ गावनि जे थांखि बेसिमाव उथ्रिसारनो हादों दा बेयो मोजांनि खोथा जोंनि साननाय आरो गामिनि मोनफ्रोमबो आनसलिकनि जोंनि गोजोननाय लोगोसे दिनै गथ'नि फरायनाया आरोबाव दंबावो बेल' नङा दा कर्स लाबावगोन नालाय दा बिनि थाखाय जोंनि दा सोलिफुबाय थानाय रुलिं गभर्नमेन्ट बा BTCनि जोंनिनो सार अनसुला हाग्रामा महिलारिया जोंनि सायाव जेरै गरिब गथ'फोरनि फरायनायनि सायाव जोंनो अनसुंथाइ होयोबा जोङो आसा खालामो जोङो जाहाथे मोजाङै फिसानि साननायखौ जाफुंहोनो हागोन होननानै दा बेखिनिखौनो आङो सारनाव आर'ज गाबहरनाय जाबाय गोजोन्थों बेखौथ' आङो दिनै जोंनिनो सियालमारि BCDCनि चेयारमेन जानानै गोजोननाया थादों दिनै जोंहा बालाथङा गामिनि आंबो चेयारमेन आरो आंनिनो बे गामिनिनो सासे फरायसुलि बिथाङा जोबोद गरिब न'खरनि अब्लाबो दिनै बिमा बिफानि खस्थ' खालामनायाव जिखिनि नाजानानै जेसेबांखिनि रोंगौथिखौ दा निट एग्जामखौ उथ्रिसारनो हादों
दिनै बिस्रा न'खराव गैया न'खरबाबो न'खर परियालाबो खम नङा बेखौ आङो मिथिगौ। आरो बेजों लोगोसे जोंहा दा फिसा हिन्जाव गोजा बिस्रा न'खराव साबा। दा साबानि गेजेराव जायनो सेथि फिसा बे फिसाजोआनो दा जोंहा रोंगौथिखौ जि एसे मोनो जोंनिनो दा BCDC एरियाना सिङावनो थानाय जाखिनि फरायसुला फरायसुलि बेफोरनि गेजेराव बेनो सिगांसिन गिबि खेब नेट एग्जामखौ उथ्रिसार जानो हादों। बिनि थाखाय दा आंबो दिनै BTC नि दिनै आंबो चेयारमेन हिसाबै नैबे जोंनिनो BCDC सियालमारिनि चेयारमेन हिसाबै गोसोआव गोजोननाय थादों। गिबि खेब आंनो चेयारमेन दा हिनजावनि आमोलावबो चेयारमेन जानानै आरो दा गिबि खेब आरोबाव फरायसुलि जोंहा बे जोंनिनो BCDC नि गेजेराव जोंहा हिनजाव मानसियानो फरायसुलियानो दिनै नेट एग्जामखौ गिबि खेबाव पास खालामनो हादों। बेखौनो आंनि थाखायबो बा जोंनि रायजो राजा बालाथङा गामिनि साफ्रोमबो गावबुरा आरो बेजों लोगोसे सेंग्रा सिख्ला आरो गाहाय गारजेन बयबो नुजाफैदों। आंबो खुब गोजोननाय मोनदों। दिनै जोंहा जाहाथे जोंनिनो BTC सरकाराबो अननानै न'खर गरिबखौ नुनानै एसे अनसुंथाइखौ बिथांनि सायाव एसे नोजोर होयो। बेखौ आंबो दिनै BCDC नि चेयारमेन जानानै आसा खालामनाय थायो। सार जोंहा मानगोनां चिफ सारमोननिसिमबो आरो EM MC MLA बयबो एसे खेल खालामो होननानै आं बेखौनो गोजोननाय थाबाय। उन्दै उन्दै लाइमोनसाफोरनि थाखाय मा बुंनो सानो? लाइमोनसाफोरनि सायावबो बेखौनो आङो बुंनो सानो दिनै जोंहा दा जिखिनि गरिब न'खरनिफ्राय नैबे नेट एग्जामखौ गिबिसिन पास खालामनाय हिसाबै जाहाथे बिनि रोंगौथि रोंलांनायखौ नुनानै जोंनि BCDC एरियायावबो आरो बिनिफ्राय साबसिन हामसिन रोंगौथिखौ जालांनो हायो। बेखौनो आङो दा बयनिसिमबो जोंनि BCDC सिङाव जाखिनि जोंनि फरायसुला फरायसुलिफोर दङ दा बिनि सायाव जाहाथे मोजाङै मोजां साबसिननिफ्राय हामसिन आरो बयबो नाजानायनि गेजेरजों बेखौ नुनानै बयबो आरो नाजासिननाय थाबावो बा रोंगौथिया बांलाङो आं बेखौनो आसा थाबाय।